também essa ideia, mano, tá vendo? Sempre tem aquele amigo que mente. हेलो गाइस नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनैनि भिडिअ माने ब्लग जानाय नङा आरोना नोंथांमोना नैबे भिडिअ होनाय माने स्क्रिनाव होनाय भिडिअखौ नायना लाग्रो गिबियावनो माने बिथांमोना माने जाबायदि बुंदो आरोना माने बैसागो फायब्ला बिसोरो माने अमासो जायो जाहैबाय माने बर' हारिनिखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुबायबो जानो हागौ माने नुवाखैबो जानो हागौ माने नुवाखैबा नायनानै लाग्रो गिबियावनो माने आं नोंथांमोननि गेजेराव स्क्रिनाव दिन्थिगासिनो ৰঙালীত আহিছোঁ যে এতিয়া গাহৰি খাব লাগিব ন लटय बेगर सिपा महांक आंलाय मा बुंबावनो दालाय माने हारसाफोरा माने बैसागो फायबा आरो माने बिसोरा जोंनि बर' हारिनि अमा जानायासो सुरु पारा खावा जारा साला माने बर' हारिनि अमा जाग्रासो जालांबाय माथो होद माने बर' हारिनि माने भट कपि खालामबाय आरोना बिथांमोना माने मा बुंबावनो आरोना नैबे जोंनि गोदोनायाव थानाय आर'नायाबो माने बिसिनि गोदोनायावसो थाहैनाय जाबाय माने मा बुंबावनो आरो माने जोंनि बर' हारिनियासो माने बिसिनियाव सन्देरलाबायजोब्बाय दा बेटाफोर जाना ला एकदम गोदनासि जाना ला बैसाग बायसिगोन नै माने 14 तारिख 15 तारिख दोखो दोखो जाना ला गोदनासि जाना ला गोदनासि बर' हारिनि अमा माने मोनदों मोना होननानै जाना ला नोंसोर फारौ जाग्रा मानसिया माने बैसागो फैबा अमा जाग्रासो जाबाय आरोना फारौ खद मोनला आरो बिसोर माने जोंनि बर' हारिनि अमाया ओरैबायदि टेस्टि माने बर'नि अमाया टेस्ट जाखानांगोन माने बेनो जोंनि फेभरेट माने बेदर आरोना बेखौ जों माने गारनो हाया माने हाबा काज जेरैबायदि माबा मोनसे फुजा खुंनोबानो माने बे बेदर नांथारगो आरोना जोंनिया बिसोर मानो बर' हारिनि अमाखौ मानो गोथाव मोनखो बिसोर मानो जोंनि बर' हारिनि आर'नाइखौ मानो गोदोनायाव बिसोरनि गोदोनायाव मानो बिसोरबो लाखो बिसोर साला फारौ जाग्रा बुस्थुआ माने फारौ जाग्रा मानसिया माने अमा बेदरसो जाग्रा जाहैबाय